हरसेनि हाबाफारिजों बोहैथि दाननि 22 जानुवारि खालार खालि मिउजिकेल नाइट दिन्थिफुंनो थिरांथा खालामदों चिरां मिउजिक अर्गानाइजिं कमिटिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि लांगोनायाव हरसेनि हाबाफारि लानानै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय मिउजिकेल नाइट दिन्थिफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो बे हाबाफारियाव इन्डियान आइडलनि सुपारस्टार सिंगार मोहम्मद फैजजों लोगोसे बांला सारेगामापानि देंखोगिरि वर्षा सेनगुप्ता आरो देंखोगिरि बेबिसा बिथांमोना नुजाथिफैनानै हाबाफारिखौ गाजा गोमजा खालामफैगोन होनना बुंथियो। ओरैहाय टिकेटनि बेसेनखौ भिआइपिनि थाखाय 1000, डिलेक्सनि थाखाय 500 आरो गेलारिनि थाखाय 300ल' खालामनाय जादों होननानै बुंथिबावो। बेनिखायनो ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरदों खुंफुं आफादनि जयन्त गयारिया। खुलुमबाय। बयखौबो मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोंनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि जानानै बयखौबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा जोंहा जोंनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव फैगौ 22 जानुवारियाव मिउजिकेल नाइट मोनसे प्रग्राम खुंनो आखायाव लादों। नैबे जोंना चिरां मिउजिकेल अर्गानाइजिं कमिटिया जोंनि बे रिजर्टआव माने मुंदांखा इन्डियान आइडलनि सुपारस्टार मोहम्मद फैज, बेनिफ्राय बेजों लोगोसे जि बांलानि सारेगामानि मा नाम मोनलाय बेना वर्षा सेनगुप्ता आरो बेजों लोगोसे फैबावगोन जोंना नैबे जोंनिनो लकेल मुंदांखा जाखांफु आर्टिस्ट हिमालया प्रजेक्ट आरो बेजों लोगोसे थाबावगोन बेबी साहा। दा जोंहा बेहाय गाजा गोमजायै नैबे जोंहा चिरां मिउजिकेल अर्गानाइजिं कमिटिया जोंनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव खुंनो लाहार फाहार खालामदों। दा बयखौबो जोंबो रिजर्टनि जानानै दा बयखौबो बे हाबाफारियाव बा बै मिउजिकेल नाइटआव बयखौबो नुजाफैगोन आरो बयखौबो माने इन्टारेस्ट लाफैगोन होननानै बयखौबो जोंनि रिजर्टनि जानानै बयखौबो खावलायनाय थाबाय। जिहेतु नोंथांमोननि बे 22 अक्ट'आव जानो गोनां जे कालचारेल बे प्रग्रामाव बेसेबांसो समनिफ्राय जागायगोन? बियो मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय जागायगोन। बेनिफ्राय दा जागायगोन 7 रिंगानिफ्राय जागायगोन। दा बेयो 11 बा 12 रिंगासिम जाहैगोन। दा बे प्रग्रामा जोबोद मेहेर गोनां जागोन आरो सानसेनि हाबाफारि। औ बे हाबाफारिया सानसेनि 22 जानुवारि समबार बारायखालि। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, गायसननो हारि